गावनि हायावनो मावनानै मोनजायाब्ला आं बहा मा खालामनो? दानि सरखारा अननानै आंनो एसे हेल्प खालामदो। गावनि हायाव गाव मावनानै मोनजायाबा आं बहा मा मावनानै जानानै थानो? आं हिनजाव मानसि बेसेबां खस्थ' खालामबावनो? आं हिनजाव मानसि बेसेबां खस्थ' खालामबावनो आं? बुथार जानोसैमोनबो आं सोरनि टेबोलाव खारबावनो? आं सोरनाव गिदिंबावनो? सोरनि टेबोलाव आं हाबबावनो? राहा मोनै आं जानानै थाबाय दा जलदब गोलैनानै। आथिखालनि बिटिआर सरकारनिसिम मदद हास्थायनानै सासे आइजोआ गले गले खावलायनायखौ नुनो मोन्दों। सासे हिनजावनि 14 बिगा हानि सायाव सिगां बिपिएफनि खुंथाय समनि इनाय अनागार खालामनायनि खेंफोरथि होदों सासे आइजोआ। हायाव रावबो नेग्रा थायैनि खाबु लानानै सासे आइजोनि बिमा बिफानि 14 बिगा हाखौ खायदा कौशलै सिलिंखार खालामनायनि अजद। क'क्राझार जिल्लानि थिथागुरि जौगाखां खोन्दोनि मावरियागाव भिसिडिसिनि सिङाव थानाय सा मावरियागाव गामिनि बैजयन्ती बरगयारिनि बिमा बिफानि थालांनाय गायग्रा हानि गेजेरजों पिडब्लिउडि लामाखौ 2009 मायथाइयाव ओनसोलनि सुबुंफ्रा जर-जुलुमै बानायहोदोंमोन। आबाद मावग्रा दुब्लिनि गेजेरजों जर-जुलुमै लामा बानायनायनि अनगायैबो गामिनि गेजेरजों थांनाय दोंसे दैसानि रेसखौ दाननानै बैजयन्ती बरगयारिनि हानि गेजेरजों लाङो आरो गंसे दालांबो लुफामो। नाथाय बेफोरनि सोलाय सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोननांगौनि थाखाय 2012 मायथाइनिफ्रायनो बै समनि बिटिसि सरकारनिसिम बैजयन्ती बरगयारिया गोबां खेब खारदोंब्लाबो नाथाय जेबो रोखोमनि फिथाइ मोननो हायाखै। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि उनाव बिटिसिआव गोदान खुंथाय फैनायनि उनावबो बैजयन्ती बसुमतारिया गोदान सरकारनि खाथियाव थांदोंमोनब्लाबो गोदान सरकारनि फिसारि बिफाननिफ्राय आद्रा थानाय हाखौ फख्रि खालामनो खामानि हरनो होननानै खोथा होदोंमोनब्लाबो जोबथायाव जेबो मोननो हायाखै। बे समाव बैजयन्ती बरगयारिया राहा गोथे जाना आबुङै मा फोरमायदों फै खोनासंनि। माबा आदैमोन आंनो जेबो खबर होआखै। आंनि हाया बाहाय 14 बिगा दङ। ओमफ्राय 2009 निफ्राय बेजों लामाखौ बानायदों। सिगांथाराव माने बेजों लामा दालांबो गैखाथारा। आङो उन्दैनिफ्रायनो बाबा गोनाङाव माइ गायजोबग्रा बे हाया। ओमफ्राय जेब्ला बाबा थैनानै जोंहा बिदाफ्राबो हस्टेलाव थायो, उन्दै उन्दै रावबो गैया मावग्रा। हायाव जोंहा मेरला दङ। ओमफ्राय दाना नैबे गामिया दंफां दालां बानायदों साइडजों। बाबा थैखांनानै 5 बोसोरनि फरे बे हाया ओरैनो थाबाय नालाय। ओमफ्राय जोंहा रावबो जेबो बुंनो गैला मानसि गैला। थाबाय बे दंफां दालां थाबाय। नै 2009 आव पिडब्लिउ लामाखौनो आंनो जेबो खबर होआखै बानायफैबाय। बानायदोंबो बानायदों बे दंफां दालांखौ बुखुनानै बानायबाबो अरजायामोन। दंफां दालांखौबो बुखुवाखै हा गेजेरजों लाबोबावबाय। पिडब्लिउ लामाखौनो लाबोथारबावबाय नै। लाबोनानै दे आरो बेखौबो लुबाय। दै लामायाव लुवाखै दालांखौ। दालाङा दाख्लायजेननाया खुखानानै आरो लांबावनानै थांबाय नालाय दै लामाखौ हा खोथेबाय। दाना हरै थांबाय। हरै थांनानै दैया ओरै सिनायानो दा दैया ओरैसो थाङो। दैया ओरै थांनानै आंनि माखासे हाजोंसो खुरखागासिनो। दा बेखौ आं बोसोरे जिसिपिजों मारारि खोथेबाय थानांगौ जायो। थांनाय बोसोरावबो हा खोबाबो थायैनि आङो साइड दाल औवा बायनानै ट्रेक्टर गंथाम जिसिपि होनानै हा खोदों। आरो बेबो थाया। आरो आं दाख्लै ट्रेक्टर गंब्रै अन्थाइ बायनानै आरो बल्दार जाबावलायबाय। ओमफ्राय मा जादों आङो बिसिनि थाबायनाया जेबो जाथाराखै नालाय 2012 आव आङो पिडब्लिउआव खारलाबायबाय आं हारसिङैनो जेबो खामानि मावनानै होआखिसै हाया लेथें फिथें आरो हाखौबो जावखांनानै लामायाव खोफैजोबदों। 2012 आव आङो पिडब्लिउआव एप्लिकेसन हैजेनबाय। एप्लिकेसन हैजेनबा दे नोंनो स्किम हरनोसै होननानै 11 लाखनि स्किम हरबाय। दाना बेखौ स्किम थाबायै गिदिङै बे समाव ओइ सिब सार दं माबाया सारा बे महिलारि सारा माबाया हाग्रामा महिलारि सारा बे दङ। बे गोनाङाव बे सारा दे जागोन होननानै स्किमखौ सिगाङाव मोनसे ओरैनो सहि होनानै हरबाय। गैया ओरैनो सहि होनानै माबाखौथ' होआखै राइटखौथ' होआखै ओरैनोल' सहि होनानै हरलायबाय थगायनाय बायदि। ओमफ्राय दाना बेखौनो गिदिंबाय थाबाय नै गावहा इलेक्सन जाबाय थांबाय। आरो नै गोदानसो फैलायबाय। गोदान फैनानै ना गोदान सरखाराव
आङो आरो साथाम सेक्रेटारि लोगो मोनबाय अनिल देउरि सार बेजों जयेन्ट सार जाबाय जयेन्ट मिटिं जाबाय सारा आरो आंनि खामानि मावनो नागिरबा ट्रेन्सफार थांलायबाय सुबलक्ष्मि फैलायबाय सेक्रेटारि बियो गाव सासे ड्राइभार लानानैनो नायफैथारदों आंनि हाखौ आरो बेबो ट्रेन्सफार थांलायबाय नरेन सार फैलायबाय दाना नरेन सार फैनायनि सिगां उइलबान सारा आं एप्लिकेसन फाइल गिदिंबा फैबाय नायफैनानै गावो होनबाय हायाथ' गैखाला नालाय जेबो हा थांजोब्बाय होननानै रिपर्टखौ लिरनाय लेखानो दंजोबखायो ओमफ्राय सेक्रेटारिनो खोन्थाहैबाय उइलबान सारा नरेन सारनो दाना नरेन सारा जयेन्ट सार्भे खालामलायबाय जयेन्ट मिटिं खालामलायबाय खैबार जयेन्ट सार्भे खैबार जयेन्ट मिटिं सेक्रेटारि साफ्रामबो आंखौ गिदिंहोबाय थाबाय दाना नरेन सारा गावनो नायफैबाय गावनो नायफैनानै नुजोब्बाय लेथें फिथेंखौ दे आं मावनोसै होनबाय आं मावनोसै होननानै जेब्ला मावनो नागिरो सारा नोंनि हाखौथ' माइबो गायजाला जेबो गायजाला बेखौ फुख्रि खालामदो आरो ओरै दैखौ प्रटेकसन हरनोसै हरैबो जाम्फैजों खुरखाजोब्बाय बेखौ सयलाव हरनोसै होनबाय दाना जेब्ला सारा फिसारिनो हरबाय फिसारिनो मोनसे स्किम हरजेनबाय आरो जेनेबा बे हाथ' जेबो जाला नालाय दाना नरेन सार गोनाङाव फिसारिनिफ्राय बेवहाय सार्भे खालामफैबाय आंनि हायाव सार्भे खालामनानै स्किम बानायनानै होजोब्बाय जाजोब्बाय जेबो मावनांगौ गैला गाबोन समफोरनो सेलेक्ट जाखाजोब्बाय आरो दाना नरेन सारा मा जाखो गैला सेक्रेटारिया गैला आरो बिटिसिनिफ्राय बहा हरजाखो सारा दा बे गैयिनिफ्राय जलदबां आं बेसे गिदिंबावनो अननानै ओंखायनो आङो प्रमद सारनाव खावलायो आंनि हाया थांजोब्बाय अननानै एसे आंखौ हेल्प खालामनानै आंनि मोन्थायखौ मोननो हरबा एसे मोजां जागौ नामा दिनैसिम 14 बोसोर 15 बोसोर जाबाय आं जेबो खेथि मावनो मोनाखै हायाव ओमफ्राय नै सेसजोबखा सेसजोब जायनो नाफैयो बेनो नुयो नोंनि हायावनो नोङो नासयजाबाय आरो नासयजाबाय सोबख'जाबाय आरो आंनि हा लेथें फिथें जानायखौनो खासा होननानै बै खाथिनि गामि दरसेया बायदिसिना खालामफैबाय थाबावो आंखौ टेनसन होफैबाय थाबावो डिपार्टमेन्टनिफ्रायनो नोंथाङा माने स्किमखौ मोनगोन ना मोनाखै बे नरेन सारा दे दस्रायाव ट्रेन्सफार हरजाबाय बे हरजानानै आंनि स्किमखौ बिसोर दस्रानो 14 बिगा दङ आंनि हाया टटेलि थांजोब्बाय उइलबान सारानो रिपर्ट दंजोबो लिरजोबखाबाय आरो मण्डलनि रिपर्ट दंजोबो लिरजोबखाबाय मण्डला प्रदिपमोन आवगायाव ओमफ्राय नै दा माबा जाबाय मामोनलाय मनज जाबाय दा नायफैजोब्बाय बिसोरबो नायफैयै गैला गासिबो बिसिनि रिपर्ट दंजोबो आंनि लेखायाव फाइल डिसिनावबो खननै हाबबाय डिसियाबो सार्भे खालामनो हरबाय गभर्नरनावबो हाबदों बे लामाखौ बानायनाय समाव जे नोंनि हाजोंनो बानायदों नों सावरायनाय जादों जायाखै सावरायाखै आंनि जेबो खोथा गैया आरो आंखौ जेब्ला गावसिनि दालाङा हानोसै होनबा आंनिखौ बे हा गोजौ गाहायखौ अननानै एसे समान खालामना होदो नोंसिनाव जिसिपि दंखायो होननानै गाबबाय बायबाय आङो आं साइकेल लानानै फैदों आंनि साइकेलखौ आंनि आखाइनिफ्रायनो बेवनो सिख'नानै फिसौ गाहरदों आंखौ बुथारबावनोसैमोन इसोरसो मोनथिसिगोन आंखौ बुथारबावनोसैमोन ओहो बे दालां हानानै थेर' गोलैफैबाय नामा दालां हानाया गोलैफैबाय दालां हानाया बे समाव आरो आंखौ बुथारनोसैमोन ओमफ्राय आङो निस्सब्द खुगा मुथुनानै आं बाव गाफैयाखै सेस जेबो होननो हाखालाबा आरो जोंनि गामियाबो खाथि जाया रावबो नुवा न' गैया ओमफ्राय आं आबाद फोथारल' ओमफ्राय दाना बे हाखौ नायथावथावनो आङो हाया लेथें फिथें जाजोब्बाय बेखौनो दस्रा गामिया आरो सोरबा सिथ्ला खोनो सोरबा लामा खोनो गोसोबायदि लांफैबाय थाबावो बेयावसो आङो बे न'खौ बादा बायदि लुदों आरो एसे नायथावथाव आं फैबा जिरायनोसै साननानै आं दानि सरखारा अननानै आंनो एसे हेल्प खालामदो गावनि हायाव गाव मावनानै मोनजायाबा आं बहा मा मावनानै जानानै थानो आं मा मावनानै जाना थानो आंनि हायाव आं मावनानै मोनजायाबाबो ओंखायनो अननानै हेल्प खालामजानो लुबैदों आं हिनजाव मानसि बेसेबां खस्थ' खालामबावनो आं बुथारजानोसैमोनबो आं निस्सब्द जानानै थानांदों आं बै समाव आरो प्राइमारिनोबो आं एप्लिकेसन होबाय बायदोंमोन आंनि हाखौ अननानै एसे मिटिं खालामनानै मावनानै होथोंसै थिनदो होननानै बिसोरबो जेबो खालामाखै प्राइमारिफ्राबो आं सोरनाव गिदिंबावनो सोरनि टेबोलाव आं थाबबावनो राहा मोनै आं जानानै थाबाय दा
जलटब गोलैनानै रदेन सारखौ बहा हरखो बे दंबा मावगौमोन नामा दा ओंखायनो आङो प्रमद सारखौ अननानै हेल्प खालामहरदो आंनि लेथें फिथेंखौ अननानै साराबो नायफैनो हागोन नंखाय नंदोंबा गासिबो सेक्रेटारि साफ्रामबो आंनि हाखौ नायफैजोब्बाय 3 सेक्रेटारि आं लोगो मोनबाय उइलबान साराबो जइन्ट सेक्रेटारिया रिपर्ट लिरजोब्बाय हाया थांजोब्बाय होननानै आरो मन्दलफ्राबो लिरजोबखाबाय लेखायावनो दंजोबो नंखाय नंदोंबा होनदों आंखौ सारा प्रमद सारा बेखौनो आं खावलायो सारनाव